खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म सादेकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो खुंगा 25थि बोसोरसालिया जुथुमाया दिनै जोबथा सान। सादेकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो खुंगा 25थि बोसोरसालिया जुथुमाजों लोब्बा लाखिनानै हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिबो लादों। सादेकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो खुंगा 25थि बोसोरसालिया जुथुमाया थांनाय 16 नभेम्बर खालारखालिनिफ्राय थारायबारिनि दावहारु फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जागायदोंमोन। बेनिनो दिनै बे 25थि बोसोरसालिया जुथुमाया थामथि सान एबा जोबथि सानाव आगान होबाय आरो बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सादेकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बेखेवनानै होनानै हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो। बे दिनै 11/11/2024 नभेम्बर बेवहाय सेथि हाबाफारि हिसाबै हानजा सुरनाय हाबाफारि दंमोन हारिमु हानजा सुरनाय बेवहाय खोब फरायसा फरायसुलिफोरानो लोगोसे फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे बानजाय आफादनि बिथांमोना बाहागो लाबाय। खोब समायनायै बे हारिमु दिन्थिफुंनाय एबा हानजा सुरनायखौ बिथांमोना दिन्थिफुंबाय। बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोन्दों जोंनि हारिनि जि गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय आरो जों जे मावनानै जाग्रा हारि जेरै माइ हानानै जोङो जायो आबाद मावनानै जों जायो आरो जों जे एसे समायना रमायना गाव दानानै गाननाय जोमनाय गानो बेफोरो बेयाव बेरखांदों। हालेवना जायो बेबो बेरखांदों। जों जे मिथिंगाखौ मोजां मोनो बेफोरबो बेरखांदों। बेनिखायनो बे हाबाफारिखौ आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो हाबाफारिखौ लानायनि थाखाय गुदि आफाद एबा बानजाय आफाद बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। लोगोसे बेवहाय जे एसे लोब लोब फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लाबाय आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार होबाय आरो जोङो मिथिदों बे हारिमु हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि आसलथे हारिमुवा मा मा लोब्बा दङ हारियाव मा मा जोङो लोब्बा थायो कालसारा बेखौ जोङो सिनायथि मोननो हादों आरो गोजोननाय मोन्दों जोबोरैनो। दाखालिनिफ्राय जि हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो लोगोसे दा माखासे हाबाफारिफोर जानो थांगासिनो दं बेयो माबोरै सोलिगासिनो दं? जोङो खाफाल गोनां बानजाय आफादा खोब मोजाङैनो बेखौ